एनडिएफबि आफादनि मेम'रेन्डाम गथायनाय नरेन्द्र मदिनो डेट 27 सेप्तेम्बर 2014 गथायदोंमोन बेखौ आरो मोनसे दंबावो थ' बेखौ रायजोफोरनो गथायनाय जायाखैमोन लोगोसे माखासे इन्टेलेक्सुवेल मानसिफोरनो गथायनाय जादोंमोन गांफा गांफा होनाय जादोंमोन इन्टेलेक्सुवेलफोरनो आरो बे मोनसेया जाहैबाय 2014थ' नङा बियो 2015 गथायदों बेखौ डेट 2 सेप्तेम्बर 2015 बेखौबो इन्डियानि नरेन्द्र मदि बिथांनो गथायनाय जादों बेखौबो बे जाहैबाय सेकेन्ड टाइम गथायनाय फार्स्ट टाइमावबो होनाय सेकेन्ड टाइमाव होनाय 14 आरो 15 बोसोरनैयाव एनडिएफबि आर्टिफेक्सना गांनै मेम'रेन्डाम गथायदों आरो बे मोनसेया जाहैबाय लास्ट एकर्ड 27 जानुवारि 2020 एकर्ड बियो आरोखि बर'नि पिस एकर्ड होननानै बुंदों थ' नोंथांमोना बेखौ बर'नि पिस एकर्डखौ नेटफोरावनो मोनगोन नायबानो मोनजोबगोन इंलिसनिब्लाबो मोनगोन बर'निब्लाबो मोनगोन बै मोनसेखौ 14 आरो 15 बेखौ जों अनलि बिटिसिनि चिफ बिथांमोननोबो गथायदोंमोन गासैनोबो गथायदोंमोन आरो बर' रायजो राजा गामियाव गथायनाय जायासैमोन आरोखि थ' लास्ट एकर्डआव गासैनिबो एकर्ड सिगनेसार होनाय जादों गासैबो थ' बावहाय माखासे खोथाखौ आं दाहाय भिडिअखौ खोन्थाबावगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ